इसे आगोलाव एबसुनि लेङाइ आफादगिरिया गोबां खोथा बिथाङा बुंलांबाय। आंबो एबसुनिफ्राय फैनाया बारा गोबाव जायाखै। मैया दाख्लैसो बबेबा मिटिंआव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दाबो एबसु अफिसाव थानानैसो बिटिसि सरकारखौ सालायो होननानै बुंदों बबेबा मिटिंआव। दा बिथांमोना एबसुखौ जोबोद गियो। ओंखायनो फुंनि मोनानि एबसुखौ नुयो जेरावबो। दा बेयो मोजां बाथ्रा। बर' हारिया दिनैनि बे भारत हादोराव गावनि सिनायथि गावनि थामोनथा लानानै थांनानै थानो हादोंब्ला बेवहाय एबसुनि मोनसे मैखोम बिहोमा दङ। बे बिहोमाखौ सोरबाया बावनो लांनो नागिरब्लाबो, सोरबाया बेखौ एसे सोंखारिनो नागिरब्लाबो जारिमिना मालाबाबो बेखौ बावनाय नङा। भारतआ उदांस्रि जानायनि उनाव बर' हारिया हारि महरै थांना थानो थाखाय जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि हा हु सोरगिदिं जौगानाय गासैबो खामानिखौ लानानै गासैबो आयदाफोरखौ लानानै हारिखौ सांग्रां खालामनाय, हारिखौ रैखाथि होनाय। दा बेवहाय गुबैयै मोननै आफादा आन्थोरज'आ जासे जिरायनाय गैयाजासे खामानि मावबोदोंब्ला बेयो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद। दा बे मोननै आफादा बर' हारियाव अराय सम गोख्रों जानानै थानांगोन। मालाबाफोर बर' हारिया मुलुगनि जौगासार माहारि बायदि आमेरिका लन्डनफोरनि बायदि जौगानाय माहारि जानो हायोब्ला बै समाव जानो हागौ आफादफोरनि गोनांथिया खम जागोन। नाथाय जि समसिम बर' हारियाव रांखान्थिनि जेंना थागोन, समाजखान्थिनि जेंना थागोन, सोलोंथाइनि जेंना थागोन, जेसेबां बर' हारिया रैखाथि गोनां थासारि मोननाय नङा, बैफोरबायदि समसिम बर' हारियाव अराय सम एबसुनि गोनांथिया थाबाय थागोन। दा बेनिखायनो नैबे समाव आङो एबसुनि खोथाखौ बुंनानै नोंथांमोननो फिन गोसोखांहोनो सानाखै। मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ बे 40-50 बोसोराव जोनोम जानाय साफ्रोमबो बर' फिसायानो एबसुनि बिहोमाखौ बयबो मिथिगौ। दा सोरबाया जुदि बेखौ बुजिनानै मोनथिनानै गाव माबा मोनसे गोरोन्थि खोथाजों गोरोन्थि लामाजों बायदिसिना खोथा बुंनो नागिरोबा बेयो जुदा जागोन। नङाब्ला एबसुनि जि मावनाय दांनाय एबसुनि बिहोमाखौ नैबे समाव रावबो इगनर खालामनो हाया। दा मानगोनां रायजोफोर, बर'आ हारि हिसाबै थांना थानो थाखाय गोलाव सोमावसारबोबाय। 3 एकर्ड जाबाय। साहित्य सभानि सोमावसारनायनि उनावनो हांखोनि एबसुनि सोमावसारनाय, एनडिबि बिएलटि गुबुन गुबुन नाम लानानै सोमावसारबोनानै जोंहा गोबां सुबुङा जिउ गोमाबाय। गोबाङानो माखासे दुखु खैफोद सातजालानि संसार जानांबाय। दिनैसिमबो बै थासारिनिफ्राय बर' हारिया नांगौ बायदियै उदां जानो हायाखै। दा नंखायनो नैबे समाबो बर' हारिनि रंजा बाजानायनि सम नङा। हारिखौ दानो होननानै गोलाव समाव जों जिहेतु जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरखौ दिनै सेक्रिफाइस खालामहोबाय। बै जिउनि बेसेन, बै थैनि बेसेनखौ जोङो बुजिनानै दिनै थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाया गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन, रोंखा राखा जानांगोन आरो हारि जौगानायनि खामानियाव बयबो गावबा गावखौनो जोङो बावसोमनो हानाय जानांगोन। दा बेनिखायनो राजखान्थियाव फैदोंब्लाबो आंनि साननाय हनाया अराय सम हारिनि फारसे जि मोनसे गोलाव समनि सिन्ताजों जोङो फैदों बेखौ अराय सम आङो लांबाय थागोन। दिनै सरकाराव फैनाया जोङो बोसोरसे जानोसै। नाथाय कभिड जि मोनसे कर'ना बेराम जाबाय, दा बेनि थाखाय खामानिफोरखौ मोजां मावनो हायाखै।
मोनथाम इलेक्शन बारलांबाय दिनै थाङै थाङै मोनसे मोजां सम जोङो लासैनो मोननो हादों दा बे समाव जोंनि गोरोबथानि बायदियै एनडिपिनि जेसेबां सेंग्राफोर दङमोन जोंहा बिथांमोना रिहेबिलिटेसन मोननांगौ मैया जों दाख्लैजों 2700 जननो बेनिख्रुइ बांसिननो रिहेबिलिटेसन होनाय जादों केसफोरा उइथड्र जाजोबनांगौ बिनि थाखाय खनले गभर्नमेन्टजों रायलायनानै माखासे केसखौ बोखारनाय जादों दायो मिलिटारि पेरामिलिटारियाव साख्रि मोननांगौ बिनि थाखाय ट्रेनिं होबाय थानाय जादों दा जिफ्रा नांबोबाय जायफ्रा सेक्रिफाइस खालामबोबाय बिसोरनि नखर संसारफोरखौ जोङो बयबो मोजाङै नायनानै होनांगोन जों नायलायलायनांगोन दा जायफ्रा नांनो ओंखारदोंमोन हारि दानो ओंखारदोंमोन बे जोहोलावफ्राबो बिबान थाबाय जे दिनै सोमावसारनाया जोबनायनि उनाव जोङो हारिखौ दानायनि थाखाय नखरखौ दानायनि थाखाय गावखौ दानायनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन जोङो जौ जुवा ड्राग्सफोरखौ जोङो जायगा होनो मोननाय नङा दिनै जोंनि ओनसोलाव गोबां ड्राग्सआ बारायदों उन्दै गथ'फ्रा स्कुल कलेजनि गथ'फ्रा ड्राग्स जानानै गोबां थासारिफ्रा गाज्रि जादों दा सरकार हिसाबै गंथाम जोङो रिहेबिलिटेसन सेन्टार बानायनो सानदों जायफोर माने बेबायदि बांद्राय जौ लोंग्रा बांद्राय ड्राग्स जाग्रा बेफोरखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालामनो हानायनि माखासे बेबस्थाखौ जोङो आखायाव लादों दा सरकार हिसाबै जि खामानिखौ मावनांगौ रांखान्थि जौगानो समाज जौगानो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों जोंनि मानसिफ्रा गोबाङानो लेखा फरायनायाव आसखान्दा जादों दा बिसोरो साख्रि बाख्रि मोननो हानाय जायफोरा जयग गैया बिसोरो नखरावनो थानानै रां खामायनो हानायनि दाउ अमा फिसिनायनि माखासे आसनिखौ जों लादों 30,000 मानसिफ्रा बोसोरथामनि गेजेराव अमा फिसिनो हानाय मोनसे स्किम लादों जोङो पिग मिशन होननानै जेराव 2000 कौटि रां खरस खालामनाय जागोन आरो बेवहाय 30,000 नखरा बेवहाय अमा फिसिनो हानायनि बेबस्थाखौ खालामना होनाय जागोन 15,000 आइजोफ्रा फैगौ बोसोरनैनि गेजेराव जि दानायनि आसनिखौ मोनगोन आरो देग्लायनो 2500 आइजोफोरनो जोङो जि दानो थाखाय ट्रेनिं आरो मेसिनफोरखौ होनो नागिरदों जाहाथे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माखासे दानाय लुनायजों रां खामायनो हायो आङो इलेक्शननि सिगाङाव जोंनि मानसिफ्रा रायलायदोंमोन जों आइजोफोरनो माने 70,000 रां माने थ्रु NRLM SRLM होनो हायो होननानै आं नायबाय होनो हायो नाथाय हारसिंनो 50,000 70,000 होबाबो जोंनि गोबां मानसिफ्रा मावनानै जानो हानाय माखासे आदब खायदाफ्रा गैया दा नंखायनो जोङो ग्रुप बानायनानै बे आइजोफोरनो माखासे बेनिफिसियारि स्किमनि गेजेरजों जेसेबां होनांगौ बेखौ होनानै दानाय लुनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनाय माखासे आसनिफोरखौ जोङो होनो आखायाव लादों दा बेफोर आसनिफ्रा रेडि जाजोब्बाय फैगौ 15 तारिखआव जोङो माखासे एनाउन्स खालामगोन प्राय 1 लाख मानसिफ्रा मावना जानो हानाय राहा लामा बरननांगौ होननानै जों सावरायदोंमोन आरो बियो जोबथा मोनसे अबस्थायाव सफैबाय जोङो 15 तारिखनिफ्राय बे प्रग्रामखौ लॉन्च खालामनानै गोबां जोंनि रुरेल लेभेलफ्राव गामिफ्राव जोंनि गामिफोरखौ ट्रेनिं होनाय हाबाफारिफोरखौ लागोन जों हास्थायदों मोनफ्रोमबो गामियानो आदर्शनि गामि जानांगोन मोनफ्रोमबो गामियाव दै मोनलोंनांगोन मोनफ्रोमबो गामिनि लामाया मोजां जानांगोन गुदि फरायसालि गेजेर फरायसालिया मोजां जानांगोन आरो सरकाराव थांनानै आं जेखौ नुबाय थांनाय 17 बोसोराव स्कुलफोरखौ फाहामैनि थाखाय गोदान स्कुल लुयैनि थाखाय जोंनि स्कुलफोरनि अबस्थाया मोजां नङा स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगोन जोङो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लादों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सरकारजों खनले सावरायगासिनो दङ 6.3 बिटिआर गोरोबथानि बे दफानि गेजेरजों जोंनि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ जायफोर लाइमोनफ्रा लेखा फरायनो गारबाय बिसोरखौ जोङो मेसिभ स्किल ट्रेनिं होनो नागिरदों बे स्किल ट्रेनिंनि गेजेरजों बिसोर गोबां हाबाफारि मावनानै बिथांमोना लानो हागोन मेडिकेल कलेज गंसे गोदानै तामुलपुराव जाबाय दिनै चिराङावबो मेडिकेल कलेज जाबावगोन नाथाय बिनि सिगाङावनो फैगौ 23 तारिखनि गेजेराव जोङो मोनसे प्राइभेट नार्सिं कलेज जोङो चिरां जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव गायसनबावनो नागिरदों प्राइभेट नार्सिं कलेज मोनसे चेन्नाइनि ग्रुपजों लोगो नांनानै बिजलीयाव जोङो सिभिल सार्भिस कोचिं होनो हानाय 15 कोटी टाकानि मोनसे इन्स्टिट्यूशन गायसननो नागिरदों
जायफोर बेंकआव साख्रि लागोन रेलवेआव साख्रि लागोन सिभिल सार्भेन्ट जानो नागिरदों IAS IPS बिसोरखौ जोङो अनलाइन अफलाइन ट्रेनिं होनो थाखाय बिजनीआव मोनसे सेन्टार गायसननो नागिरदों खमसे खम 10टा ITI जों गायसनबावनो सानदों जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा माखासे स्किल ट्रेनिंफोरखौ लानो हायो कर्सफोरखौ लानो हायो जायफोरा दिनै ITI फरायदों बिसोरनि थाखाय गोबां साख्रि दङ जायफोर JCB ड्राइभार जानो हादों डाम्पार ड्राइभार जानो हादों बिथांमोनाबो रेडिलि 20-25 हाजार बेथन मोननानै माखासे दिनै माने रां खामायनानै सोलिनो हायो नाथाय जोङो माखासे आन्दायनाय बायदि जाना दङ थांनाय 30-40 बोसोराव सोमावसारनायनि नामाव जोंनि गोबां सम थांबाय सोमावसारनाया आद्रि नङा हारिनि थाखायनो खालामदों नाथाय दिनै सोमावसारनाया जोब्बाय बै समाव जोङो हारि जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगोन दा नंखायनो BTR सरकारा 100% गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय खामानियाव फैयो बे सिस्टेमखौ जों खालामनो नाजादों नुनानै दुखु मोनदों दिनै जोंनि गोबां आइजोफ्रा न'खराव माखासे सोलिनो हायैनि थाखाय ओरै थांलाय थाखा फैसा बिनाय बेराम आजारनि थाखाय गथ'फोरनि गस्ला बायनाय बायदिसिना बेबायदि मोनसे थासारि जादों मोनसे समाव बर' हारियाव बिनायनि जेबो थासारि गैयामोन बिनो लाजियोमोन बर' मानसिफ्रा नांगौबा ओंखाम रसा नांना थायो थेवबो बियामोन दिनै लासैनो ओरैबायदि जोंनियाव गोरिब गुन्द्राया बांबाय मोनसे थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों दा बिनिफ्राय उदां जानांगौबा जों बयबो खामानि मावनांगोन खामानि मावबासो जोङो रांखान्थि जेंनानिफ्राय उदांस्रि जानो हागोन दाख्लैबावै जोङो खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन क'क्राझाराव बेवहाय गिदिर पण्डितफ्रा फैदों आरो सासे गेदेमा सुबुङा बुंलांदों बर' हारिया हाथियारखौ माब्लाबाबो नागारनाङा हाथियार हमनांगोन नाथाय हाथियारखौ सोलायनांगोन होननानै बुंदों मा हाथियार सिगां AK-47 हमदोंब्ला दायो रांखान्थि जौगानायनि थाखाय जोङो इक'नमिक डेभेलपमेन्टनि हाथियारखौ लानांगौ होनदों हौवाफोर आइजोफोर बयबो खामानि मावनांगोन होननानै बुंदों अब्लानो जोङो मुलुगाव उदांस्रिखौ जोङो लानो हागोन दा नंखायनो रायजोफोर सोलोंथाइखौ जों गोसो होनांगोन लाइमोनफोरखौ आखल आखु दानायखौ गोसो होनांगोन बेवहाय माखासे बिमाफोर दङ आं खावलायनो सानदों गथ'फोरखौ BA MA मोजां फरायहोनो हायाब्लाबो मोजां ड्रेस गानहोनो हायाब्लाबो नोंथांमोना अननानै मोनसे खामानिखौ माव जाहाथे गथ'फोरखौ मोजां गुन गियान होनो हायो गुन गियान होनो थाखाय MA BA पास जालायनाङा मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि होननानै सोलिनो हानाय मोनसे थासारि दानो थाखाय जोङो माखासे परिबेसखौ जोङो थासारिखौ जोङो दानो हायो नंखायनो उन्दै समनिफ्रायनो गथ'फोरनि सिगाङाव गाज्रि खोथा रायलायनाङा गथ'फोरखौ बुनाङा नांलाय खमलाय खालामनो होनो नाङा जोङो गथ'फोरखौ मोजाङै फेदेरनांगोन नङाब्ला जोंनि समाजा उनाव बेंगुरा जालांगोन दा जायफोर दिनै उन्दै खुदियाफोर गथ'फोर बेफोरनो गाबोनो समफोरो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि जागोन आरो बिसोरखौ मोजां मानसि खालामनो हायोब्लासो जोंनि हारिया जौगालांनो हागोन दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर नैबे समाव आङो गोबां खोथा बुंनो सानाखै बुंनांगौ गोबां खोथा दङ आंनि सिगाङाव लिडारफ्रा खावलायदों जे ओरै बर' बाजार आरो निसिमा ब्लकआ मोनसेयानो जाना दङ ब्लकखौ निसिमायाव लाबोनांगौ बेखौ जोङो नैबे सप्तायावनो आसाम सरकारनियाव लिरहरगोन जे ब्लकखौ निसिमायाव जाहाथे थाबैनो खालामनो हायो कलेज मोनसे मडेल कलेज मोनफ्रोमबो समस्तियाव जागोन दा बे मडेल कलेजखौ गायसननो थाखाय जोङो मोनसे सम लानानै आसाम सरकारनिफ्राय जेब्ला सेंसन जागोन लोगो गायसनगोन आरो मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे स्टेडियाम जागोन दिनै जोंहा जोंनि लाइमोनफ्रा फुटबल गेलेनाय गुबुन गेलेनायाव जोबोद आखा फाखा दा बेखौ जोङो स्पर्ट्सखौ गेलेनायखौ जुदि मोजाङै सुबिदा होनो हायोब्ला बेजोंबो जोंनि गोबां लाइमोनफ्रा सोलिनो हागोन जानो हागोन दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर स्पर्ट्स कालचार गासैखौबो जोङो गोसो होनो सानदों साब डिभिजन 10टा मिउजिक स्कुल जोङो गभर्नमेन्टनिफ्राय खुलिनो सानदों जाहाथे सोरबा मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय बेखौ मोजाङै लानो हायो आरो गेलेनायनि गेजेराव फुटबलल' नङालासिनो लं टेनिस टेबल टेनिस जी दङ गासैबो गेलेनायखौ मोनफ्रोमबो एरियायाव जोङो लाबोनो सानदों आरो फैगौ जानुवारि मासाव फार्स्ट जोङो फुटबल लीग खुंनो नागिरदों सारा भारताव थानाय काउन्सिलफोरखौ ज' खालामनानै जोङो मोनसे फुटबल लीग खुंनो नागिरदों मानोना जोंनि काउन्सिलफोरनि
गेलेग्राफोरा नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय गेलेनो थाखाय पार्टिसिपेट खालामनो जायगा मोना दा नंखायनो जोङो काउन्सिल फुटबल लिग मोनसे खालामनो सानदों आरो नोंथांमोननो आङो दिनै फैनायनि मोनसे आरोबाव जाहोना नैबे लामाया सापागुरिनिफ्राय मालिभिटासिम 41 किल'मिटार आसाम मालायाव अलरेडि सेंसन जानानै दङ बे लामाया गुवार जागोन जोबोद मोजां जागोन नाथाय माखासे हा हुनि फिसा फिसौ उसुबिदा नुजानानै बे लामाखौ बानायनो हायाखै दा मानगोनां रायजोफोर आं बयखौबो खावलायगोन जे लामाखौ मोजां खालामनो हायोब्ला कमिउनिकेशना मोजां जायोब्ला जोंनि ओनसोला थाबैनो जौगानो हायो दा नंखायनो बे लामाखौ थाबैनो जानायाव नोंथांमोनाबो मदद होनांगौ लामाया जेला जागोन ट्राकफोरा एकदम डाइरेक्ट जोंहा खैला मैलाल' नङा जेसेबां जे मालिभिटासिम लामाफ्रा मोजां जायोबा ट्राकफोरा हाबनो हागोन गय फाननाय फाथो फाननाय माइरं दैरं बा माने माइ फाननाय बायदिसिना हान्था मेलाफ्रा मोजां जागोन दा नंखायनो बे लामाखौ जाहाथे थाबनो जानायाव नोंथांमोना मदद होयो इयुनाव फैनानै मोजां रायज्लायबावगोन आङो निर्मल ब्रह्म बारग' MCLA बिथांखौ बुंदों जे दा थाबैनो माखासे मानसिफोरनो जोङो मोसौ फिसिनायनि ट्रेनिं होगोन बिथांखौ बुंदों आङो बे ओनसोलाव जाय जाय मोसौ फिसिनो गोसो बिथांमोनखौ लिस्ट खालामनांगौ आरो ट्रेनिं होनायनि बेबस्था जों खालामगोन हारियानायाव जों थिनहरनो नागिरदों ट्रेनिं होनो थाखाय जोङो माखासे मास्टारफोरखौ दिल्ली गभर्नमेन्टजों लोगो नांनानै ट्रेनिं होगासिनो दङ मोजां सोलोंथाइ लाबोनो थाखाय जोङो गासैबो बिथिङाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जगाजग खालामनानै फैगौ 4 बोसोरनि गेजेराव जोंनि सोलोंथाइ रांखान्थि गासैबो जौगायो बेखौ जों खालामनो नागिरदों उदालगुरि जिल्लायाव ड्रेगन फ्रुइट गायो ड्रेगन होननाय मोनसे फिथाइ दङ बेखौ गायो जोबोद दाम मोनो बियो आरो बिथांमोना देग्लाय बोसोराव प्राय 100 कुइन्टेल जागोन होननानै बुंदों नैबे चिरां जिल्लानि साहा ओनसोलावबो ड्रेगन फ्रुइटखौ गायनो हायो नोंथांमोना बेखौ गायोब्ला जोङो सरकारनिफ्राय माखासे मदद होनो हायो बेजों लोगोसे दिनै गोबां ओनसोला जोंहा गोग्लैनानै थायो गामियाव बयनिबो न' बिथियाव जोंहा 2 कथा 1 कथा 3 कथा हा ओरैनो थायो बे हाफोराव जुदि अगरु बिफां गायना होयोब्ला 8-10 बोसोरनि गेजेराव फांसे अगरु बिफाङा लाख थाखा लाबोनानै होफैयो 10 दाल गायोबा 10 लाख 15 लाख थाखा मोनगोन ओंखायनो नोंथांमोनाबो गावबा गावनि न' बिथियाव मोजां बिफां गाय अगरु गायनो हायो आरो रुद्राक्ष बिफां फैदों दायो गोदान दाख्लै मैया आर्मिफ्रा चिफ मिनिस्टारजों गायहोदों क'क्राझाराव बे मोजां बिफांफोरखौ जोङो गायनांगौ रुरेल डेभेलपमेन्टखौ जोङो थिक खालामनो सानदों VCDCनि ट्रेनिंफ्रा थाबैनो जागोन दा मानगोनां रायजोफोर कर'ना भाइरास फैनायखाय खामानि मावनायाव एसे उसुबिदा जादों दा बेखौ गासैबो थिक जायोब्ला जोंबो जोबोद स्पिडआव खामानिफोरखौ मावलांगोन दा आं गोलाव बाथ्रा बुंला निसिमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया बयबो आलो गोजोनै थानो हाथों अबंलावरिया इसोरा बयबो अनथों गोदान बोसोर फैगासिनो दङ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय क्रिसमास फैगासिनो दङ क्रिसमासनिबो गाहाम हामलायनायखौ आङो नोंथांमोननो बावहरनानै